लोगोफोर जेब्ला इलेक्शन समावहाय भट होनांगौ समाव जोङो भट होनांगौ बायदि जों होना हरो आरो जोंनि दलंखौ रावबो नायस'ना दलंफोरनि थाखाय सुबिदा खालामना होआखै नायदो बेसे खस्थ' दिरुंजों खाबथाजोबनानै दोनदों स्कुलनि गथ'फ्रा थांलाय फैलाय बेजों खालामो नाथाय दिनै जेरैथिं लामाथिंबो बायफ्लंजोब्बाय आरो बेफोरबायदि दलं बायनायनि थाखाय दिनै स्टुडेन्टफ्रा फैनो हायाखै जानो हागौ बेजों जेने थेने फैदोंब्लाबो नाथाय गुबुन लामायाव बेंथे जानाय दङ खुलाजोब्बाय नायदो बेसेबा गिदिर बे लामाजों थाङो स' लोगोफोर बिदिबा दान्दिसे नायलांबाय थादो ओरैबायदि नायदो लोगोफोर गासै दैबाना आरोना नैबे दलंखौ सोंजोबजोब्बाय बेजों स्कुलनि गथ'फ्रा फैयोमोन ओंखायनो औवाजों खाबथाबाय फैनोब्ला जेने थेने बारलांनो एसे खस्थ' जायोमोन नाथाय आरो गुबुन फारसेथिं दलं कालभार खुरखाजोब्बाय थाबायनो हाला गासै सोमोनांथाव लोगोफोर नायलांबाय था नोङो गासैबो दैबाना जाबायनो ओइ नैबे लामाजों थाङोमोन नै बे दलंखौ गामियारिफ्रानो दिरुंजों खाबथाजोबना दोननानै गथ'फ्रा नायदों बारबोदों नायदो गथ'फ्रा बेसेबां थांनांगोन बिसोरो थांलाय फैलाय ओरै खस्थ' जाबाय दा मा खालामबावगोन बाइकआथ' बारनो हाला गारिया ओरै गाहायथिं बारोनो नाथाय जोङो सिन्था खालामदो रायजोफोर मा खालामबा मोजां जागोन आरो बेल'थ' नङा गुबुन गुबुन जायगाफ्राव आङो दिनै भिडिअ खालामनो मोनाखै थाखानि जों आंखाल दं गथ'फ्राबो स्टुडेन्टफोरा बोरैबा दुगैलांबा ओरैबायदि देरखादों नायनो हेल' गाइस नायदो दैया ओरैबायदि बेसेबा गिदिर नाय स्कुलाव थांलाय फैलाय गथ'फोरा आरो गोबां सुबुंफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो बे दै गिदिरनि थाखाय गोबां सुबुंफ्रा फैनो हायाखै दलङा ओरै बायबाय आरो ओरै फारसेथिं बेलेग बेलेग जायगाथिं थांनायफ्राबो खुरखाजोब्बाय दै मानसिफ्रा थांनो थाखाय नेगासिनो दङ मादै नोंसोर बहा थांनो नागिरदोंमोन थाङा दालांखौथ' दैखौ